बे समाव मोनसे ब्रेकिं निउज फोसावनो आखायाव लादों। गासै फरायसाफोरनो मोनसे गोजोनथाव खौरां फोसावदों मिरु सरकारा। बे समाव गोजोनथाव खौरां फोसावदों नरेन्द्र मोदी सरकारा। मिरु सरकारा फरायसाफोरनो स्कलारशिपनि मोजां सुबिदा होदों। जायनाखि 4 बोसोराव फरायसाफोरा 12,000 रां हिसाबै स्कलारशिपखौ मोनफुंनो हागोन। माबोरै मोनफुंनो हागोन आरो माबोरै होनाय जागोन बे समाव बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों मिथिनानै लादो। थाखो 8आव फरायनाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। मिरु सरकारा नेशनेल मिन्स काम मेरिट स्कलारशिप एग्जामिनेशननि सोमोन्दै मिथिहोदों। बेनि थाखाय 2022 मायथाइयावनो एप्लाइ खालामनो हागोन। थाखो 8नि फरायसाफोरा बे स्कलारशिप आनजादखौ होनो एप्लाइ खालामनो हासिगोन। आनजादाव उथ्रिसारोब्ला फरायसाफोरा 12,000 रां मोनफुंनो हागोन। बे आनजादाव उथ्रिसारोब्ला फरायसा फरायसुलिफोरा 4 बोसोर 12,000 रां मोनफुंबाय थागोन। सोर माबादि फरायसाफोरा एप्लाइ खालामनो हागोन? सरकारि फरायसालियाव फरायबाय थानाय फरायसाफोरा बे आनजादखौ होनो हागोन। आनजादाव उथ्रिसारोब्ला 4 बोसोर 12,000 रां मोनबाय थागोन। बेनि एप्लाइ खालामनाया दा सोलिगासिनो आरो फैगौ 28 नभेम्बर खालि थुंगेगोन। एप्लाइ खालामनांगौनि समा माखासे सानल'सै, बेनिखायनो थाबैनो एप्लाइ खालामदो। बाजाज कम्पानीनि गुबुन रोखोमनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। उदालगुरि जिल्ला रौतायाव थानाय ब्रह्म अट'मबाइल्स बाजाज शोरूमआ लाबोदों नोंथांनो खालि फुजानि दामाका स्पेशेल अफार। खेबसेनो रां होना बायथारनायजों लोगोसे बेयाव फाइनान्सनि सुबिदाखौबो लानो हागोन। खोब खम बेसेनाव एबा 15,000 डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा बाजाज कम्पानीनि गुबुन रोखोमनि बाइकखौ लानो हागोन। गोबांथार फोरमानलाइसि होनांगौनि गोनांथि गैया। बाइकजों लोगोसेनो फुजानि गोबांथार गिफ्टबो मोननो हागोन। गिफ्टआव थागोन हेलमेट गंसे, 3 लिटार पेट्रल आरो मोनसे गोसो बोगथाबनो हानाय अनथोब। बे स्पेशेल अफारा 24 अक्ट'बरनिफ्राय 31 अक्ट'बरसिम सोलिगोन।